बेसेबां बदनाम जाबाय बे सेंग्राखौ आं मिथिगौ नुबाय थायो सानफ्रोमबो मुसलपुर थांलाय फैलाय बेनि न'खरखौबो मिथिगौ आं दिनै बेसेबां गिदिर बदनाम जाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ आदा जेम्सआ दाखालि बावैसो हाबा जानानै 10 साननि गेजेरावनो खारनायनि सायाव जोबोद मोजां बाथ्रा बुंदों दिनैनि समाव। थ' बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरोना। थ' बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। दाखालि बावै जोंनि साखाथियाव सासे सेंग्राया हाबा खालामनानै लाबोबाय। फेसबुकाव मा दावराव जाखो 17 बोसोरनि सिख्ला आरो 45 बैसोनि सेंग्रा। जोंनि मानसिफोरा मानो बेफोरबायदि सोरबा सासे सेंग्रानि बयगा 45 जानाय लोगो लोगो बियो बेसेबां बोराय जायो दिनैनि दिनाव मिथिबाय। दिनैनि दिनाव मानसिया 60-65 आवनो थैयो। 45 जानो गोनांब्ला बेनि महरा माबायदि जागोन? गुबुननि जिबनजों गुबुननि जिउजों मानो एसेबां कमेडि खालामो फेसबुक आरो इउटुबफोराव मानो बेफोरबायदि लिरनानै होयो आं आसरित मोनो। जोंनि माखासे ससियेल मिडियायाव गुबुननि जिबनखौ लानानै कमेडि खालामनाय। आं दा फार्स्टआवनो बुंखागोन नायनायब्ला आंनि बयगा 35, 32, 33 बेखिनियाव दङब्ला नायनाय सिख्ला थैनोबो 17, 18, 19 बोसोरनि सिख्लाखौ मालाबाबो लाना फैनाङा। दिनैनि दिनाव एसे बुजिनाय 25 नि सायाव थांनाय बेफोरबायदि बुजिनायखौसो लाना फै। 18, 19 नि सिख्लाखौ नायनानै मालाबाबो लाब जाया। दिनैनि दिनाव सहसाव बे मबाइल फननि बे फेसबुकनि जुगाव आं होनखायो फार्स्टआवनो आं बेखौ गोरोन्थि होनना बुंगोन बेफोरबायदि सिख्लाखौ मालाबाबो लाबोना। दिनै बेसेबां बदनाम जाबाय बे सेंग्राखौ आं मिथिगौ नुबाय थायो सानफ्रोमबो मुसलपुर थांलाय फैलाय बेनि न'खरखौबो मिथिगौ आं। दिनै बेसेबां गिदिर बदनाम जाबाय। गोबां सिख्लाफोरनि बाथ्राखौ खोनासंदों। सिख्लाफोरनिखौ फार्स्टआवनो खोनासंखागोन। निसा बुंदो खसा बुंदो बेखौ नायनाय नङा। सिख्लाया मायबा मोनसे बुङोब्ला गासैबो सिख्लाजों लोगो जागोन। गासैबो सिख्लाफोरजों लोगो जाग्राय। नाथाय बे सेंग्रानि बयगानो 45 जाहैबाय। बेसेबां दुखुनांथाव। गुबुननि जिबनजों बेफोरबायदि दा गेले। दा आङो फंसे बाथ्रा बुंबावनि एसामिसफोरनि हारसाफोरनि बर' खारानि एक्ट्रिस गासैबो सिनायोना मुंदांखा आसामावनो। बियो फिसाय गोमाजानायनि उनाव बेयो गुबुन सासे सेंग्राजों हाबा जाफिनदो। बे सेंग्रानि बैसोआ बेसेबां मिथिगोना नोंसोरो? आरो बर' खारानिनि बैसोआ बेसेबां मिथिगोना? खमसे खम 8-9 बोसोर उन्दै। बर'खानि नेक्स्ट सेकेन्ड हौवाया सेंग्राया। एसामिसफोरखौ हारसाफोरखौ मालाबा सोंखारिनाय बखिनाय रायनाय नुदोंना? बर' खारानिया एसेबां सेंग्रा गथ'जों हाबा जाहैगोन ना मालाबा रायनाय नुदों नोंसोरो ससियेल मिडियायाव फेसबुकाव? बे जाबाय गुबुन हारिनि सान्थौ। मालाबाबो बिसोरो सहसाव मानसिखौ बेफोरबायदि जोंनि बायदि राया बुङा बयकखौ लिरनानै फेसबुकाव बानायनानै होआ। रावबो बानायाखै। बेनि हौवाया 9 बोसोर उन्दै। बर' खारानिया बेजों मानो हाबा जादों? रावबो सोंखारियाखै। नाथाय जोंनि बर'आव नाय